खुलुमबाय, आंनि मुङा श्रीमती सनिका ब्रह्म। आं मिलनपुर गामिनि। अशक गयारि सारआ दा आंखौ जेबायदि खोथा होलांदोंमोन गावनि अनसुंथाइजों, आं दा बिराद मोजां मोनबाय। सारनि अनसुंथायाव आं गोजोननाय मोनबाय। दा बे सारआ आंखौ होलांदों जे मा गावनि खोथा बुंलांनाय बायदिबा थिं न' लुनो थानो थाखाय थिं बान 3 होलांबाय आरो बिसना उन्दुनो थानो थाखाय बिसना 2 होलांबाय आरो बेजों लोगोसे मुसारिबो होलांबाय। दा आं सारनि अननायाव बिराद रोजा रोजा गोजोननाय थाबाय आरो सारनिसिमबो बिराद रोजा रोजा साबायखर थाथोंसै। आं दा नोंथांनि न'खराव फैदोंमोन? आंनि न'खरावनो फैदोंमोन। औ, आंनि दा बेबायदि न'खरनि हालोदाव नुलांबायना, दुखुनांथाव न' थिं गब्लंनाय आरो जानाय थानाय जायगाफोरखौबो नुलांजोब्बाय। दा बेखौ गावनो बिखा गावनानै दामानि अनसुंथाइखौ होलांदों आरो सारआ आंनो। न'खराव सोर सोर दङ? न'खराव आंनो दा गार्जेन जानानै दङ। बिमा बिफा दङमोनब्लाबो बोराय बुरि जानायखाय दा आं गार्जेन, ओमफ्राय आं दा रान्दि जानानै दङ। आंनि हौवाया थैनानै थांबाय, बोसोरनै जानोसै नैबे 21 तारिख नभेम्बर फैबा। दा ओमफ्राय आंहा फिसा 2 दङ, फिसा हिनजाव सासे, फिसा हौवा सासे। दा बियो सासे देबोरगाव फरायो, फिसा हिनजावा क्लास 7आव, आरो फिसा हौवाया फरायो चन्द्रपुर निउ हक आमगुरि गुदि फरायसालियाव थाखो 2 मोनबाय। दा बेजोंनो लोगोसे आरोबाव आंनिनो बिदानि फिसाजो रश्मि बसुमतारी, बिबो दा देबोरगाव HS फार्स्ट इयार कलेज फरायबाय आरो। दा बेनिबो हालोदखौ नुनानै सारआ अनसुंथाइखौ होलांदों। आं बिराद गोजोननाय थाबाय। न'खौ फोसाबनानै लानो हायाखैमोन? आङो सिगाङाव फोसाबनानै लानो हायाखैमोन न'खौ। बिदिनो थाखा फैसानि प्रब्लेम आरो जानायाबो जालांबाय थाबायना। बोसोरसेयावनो एखमबा सासे आरो बोसोरसेयावनो 2, बोसोरनैनि गेजेरावनो 3 मानसि गोमालांबाय नालाय। दा बेहाय आंनि हासबेन्डआबो हास्लाबासै आरोखि, गावखौबो नायनोबो आं जेबो राहा मोनासै। आं बे बिब' आरो बिबाजैनि लोमजानाय साजानाय बेमारिखौ नायनायाव आङो आंनि हौवाखौबो फोसाबनानै लानो हायाखैमोन आरो। उन्दुनो थाखाय मोजां बिसिना गैयामोन? गैयामोन, ओहो। औ, अशक सारनि अननायाव आं माबाबाय आरो, सुबिदाखौ मोनबाय आरो उन्दुनो थानो थाखाय। आंनि गोसोआवबो बिराद गोजोननाय थाबाय। सारनिसिम आरो रोजा रोजा साबायखर थाबाय। बेबायदिनो सारआ बयखौबो अनसुंथाइ होनानै बिदिनो इयुनाव संसाराव बिराद जिउ गोलाव लावथोंसै आरोखि सारनि अननायाव।